आसो जादों प्रमद बर' नोंथाङा इसिबां गोदै गिदिर खोथा बुंग्राया दिनैनि दिनाव इउपिपिएलआ जाख्ल'नाय गैया। जोंनि इउपिपिएल सरकाराव रावजोंबो गावजों गाव दावराव दावसि जाया होननाया दिनैनि दिनाव इउपिपिएल प्लास इउपिपिएल इज इक्वल टु डाबल इउपिपिएल दिनैनि दिनाव उल्था फाल्था पार्टिनि सापर्टार्सफ्रा गावजों गावनो मोनजालायिनि अरलायगासिनो दं, दावराव दावसि जागासिनो दं। बेनो जाहैबाय नोंनि इउपिपिएल सरकार। मालायनि सरकारखौ बुंदोंमोन गोदो, गाज्रि बखिदोंमोन, दिनै बुजिदों। दिनै इउपिपिएल बुलायदों। मानो बुलायखो प्रमद बर'? नों बायदि इसिबां सेनियर लिडार थालायलायनानै दिनै मानोथो अरलायखो? मा राननानै होनो हाला नामा? दिनैनि दिनाव राननानै होनो हायैनि थाखायनो गावजों गाव अरलायदों आरो आं बे भिडिअखौ होगोन, नोंथांमोना नायबानो जाबाय, अब्ला बुजिगोन। गोविंद बसुमतारी मुर्दाबाद, PNADM मुर्दाबाद, PNADM मुर्दाबाद, इंडिया सरकार हाय हाय, मनोहर मरेगुरी प्राइमरी होमले गोविंद बसुमतारी हाय हाय, इंडिया सरकार हाय हाय, मनोहर मरेगुरी लॉन्ग लेग, गोविंद बसुमतारी हाय हाय, PNADM मुर्दाबाद, PNADM मुर्दाबाद, इंडिया सरकार हाय हाय।